खेलाया स्टार्ट जाबाय दा जोंनिया बुरैफोरनि माने आइजोफोरनि खारनाय बेखौनो नायनोसै बै आबैयाबो खारनो थियारि जागासिनो
Bilek. आंनो मा खबाइस्रि मा खालामफैदों आं ना गुरनो फैदों मा गामिनिफ्राय फैदों ओइ हादुंग्रानिफ्राय हादुंग्रा आयु ओइ पाग्लिजान नामा तुर्किजान इयाव थांनि हारसिं फैदो हारसिं लोगोफ्रा गावजोब्बाय मा ना गुरगोन ए बोथिया मा मोनो आंनि मासे मोनदों ना दासो थांगोन देलायबावनांगोन नै बिथाङा Dokternya fैनाय बिथांमोनखौ mana mundeng basai बेयाव नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? नै हादुंग्रानिफ्राय नोंथांनि नामखौ बुंदो खबाइस्रि खबाइस्रि गामियाव खारनाया बेलेग रायजोफ्रा बुङो खबाइस्रि होननानै लिरनायालाय मा होनबाला लिरनायखौ लासिसि मोनोहाय आं मा जायो बुंबिलाय आबानि बोराय बुरैया दोननाय राव मा नाम खिथासन दे बे गामिनि खारिनि खबाइस्रिखौनो लादो मा ना मोनखो ओइ ना बोथिया फिसा मोनदो बैसागो मोखांनि मोननैयाव गुरदो पाग्लि जान्दो तुर्कि जान्दो हारसिं थांदो नामा लोगोफोरा गावस्राजोब्बाय दखनायानो जिलायलायनाय माथो नोंथांनियालाय नोंसा
सानफ्रोमबो थाबाय थायो बायना होनायासो नोंसानि आबौआलाय मायाव थांदो ओइ आबौआ माबा थांदो दां सोंगोर राइथिं सोंबावगोन